semua. Thank you. Dan sudah kita lagi pertemuan untuk ini Gosego subdivision or Gosego district political survey. Bukan majelis dari assistant one of the secretary APBD. Bukan harus lagi ada yang berkomentar. Untuk sekretari, untuk sekretari kita ini mulai ada pengalaman awal. Thank you, sir. Thank you. Albina lawan silakan dulu. Thank you. Baik bu, anak ini mau. Dari जोङो दाफुंनो थाखाय लाहार फाहार जादों बेनिखायनो जोङो जोंनि आइ आफा आरो बिदा फंबाय गासैखौबो दिनेबैनो लेंहरनानै जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों बेनिखायनो दिनैनि जे बे मेलनि थांखि बेखेवनाय जिहेतु ब्लक बेखेवनाय एबा प्राइमारि दाफुंनाय आरो बेजों लोगोसेनो जोङो ब्लक अफिसखौबो दिनैनो आलासि सारमोन आरो आब'मोनखौनो गासै सारमोन आरो बायद' आरो मेदाममोनखौ लानानैनो जोङो ब्लक अफिसखौबो दिनै जोङो बेखेवलांगोन जोङो मिजिंथिदों दिनैनि जिहेतु मेलनि थांखि बे मेलनि थांखिया बेनो रायजोफोर आं बे मेलनि थांखिनि फंनैसो बिबुंथि लाखिनाय एबा फोरमायथि हरनाय बेखिनियावनो आं बयबोबाय बसुमतारी बिथाङा आगोलाव CWC मेम्बारनो इउपिपिएलनि दायो जों जयनिं जादों बेनिखायनो मेदामखौ आमेरिकायाव फरायनाय जाबाय आमान गोनां प्रान्जित बसुमतारी बिथांखौ मेदामआव फरायनाय जाबाय CWC UPPL निबो गासै बेमा जाबाय जोबोद साबायखर बिथांनिसिमबो आरो बिथांखौ माफ्राद गिदिर माफादगिरि डक्टर अनजालि दैमारि आंनिसिमबो साबायखर Kali apa ini? Ada dia orang mendapat alasi